ओइ आंनि फुस'ना दि ना बारा जालायबाय आंना बुंनाया Hello friends, good morning. Welcome to back my YouTube channel. स' लोगोफोर निउ इयारनि नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। स' जोंबो मोजाङैनो दङ। थ' जोङो दिनै न'खर मोनसे फेमिलि ज' जानानै आरोना नै बिबोनां ओरैहाय नैबे बिबोनांनि मिस्टार आरोना नै फुरा सङै खावै लाखाबाय जोङो रेडि थांनोसै आरोना दा जोङो सङै खावै जानोसै अबाव थांनाय जायो जास्ट ओरैनो बेरायनानै फैदिंसै आरोना अके लोगोफोर बिदिबा लेट्स गो अननानै लोगोसे नायफालांदो दे रेडि जाजोब्बाय दा रेडि आंना फिसाया बिब'मोनजों थानायनि थांगासिनो जोङो दा एसे गेजेर नांनानै बारबाय खोमा आरोना ओमफ्राय नायलाय जोंहा जा दुखु मोनथाव आरोना लामा ससेयाव नै मोनहां क'क्राझार बारनानै गारियानो नस्थ' जानानै होबाय आरोना दा नै बोरायबोना जा खेवनानै मेंगुजोब्बाय थ' जोंहा नै एबार हिनजावफ्रा नाजाथारबाय आरोना बिमाफ्रा बिफाफोर मेंनायनि ओमफ्राय फिसाफ्रा सिरि सिरि भिडिअ खालामनानै दोनखुमाजोबबावबाय जा गाजा आरोना ओरैबायदि सिरि खेबख'नानै दोनबाय आरो जों खालामनायखौहाय ओरैबायदि माला सौहैगोनथाय मेकार लेंहरबाय आरोना खेवनोनो हायासै सौफैबाय आरोना मेकारा मोजां मोनलायबाय नै खुनुरुखुम जाबाय जोङो नै जायगायावबो सौफैबाय एसेल' खाथियावनो जाखादोंमोन नालाय जानायाबो ओंखायनो हाबजेननायावलाय नै मोजां बानायसोदों सिङावसो माबायदिथाय ओरैनोथ' नुनायाव बारा जेबो गैया बायदि नुदों आरोना माबायदि नुयो थांसै भिडिअ'आबोथ' दिनै आङो मोजाङै एकदमबारे अरिजिनेलि लानो हानाय नङा बेबायदि खेबोबाबो प्रब्लेम जायो नालाय ओंखायनो आङो साउन्ड अफआव खेबबाय दिनै सौफैनानै आरो एसे रेस्ट लाबाय जोङो मेंनायबो मोनलायबाय खमला फिथाइफोर जाफैलाबायबाय नै मेथाइफोर जालाबायबाय फिसाफ्राबो संखानानै लाबोनाय नालाय जानांगौल'खाय जोङो दसे बेरायहैग्रोनानै लानोसै नायलाबायनोसै जायगाखौहाय माबायदि दङ एसे नै बिदिनो आरोना जिरायनानै जानो थाखाय मोजां आरो बिराद सुबिदा जेरै गोजानफ्राव जोबनाय हिन्दी गान आरि दामो मायो ओंखायनो नाय लोगोफोर नायनानै लादो सोरबा नुयैफ्रा फिसाफ्रा सेलाय बेलायथार माने मेथाइ बिदिखौल' जासोयो माथो होनबावसै फिसाफोरखौलाय राइडेया मोजाङानो जादों बेस्राफोर गारि सालायग्राफ्रा थानांसिगोन आरोना दिनै ओरैनो खमला जानानै मेथाइ जानानै थानांसिगोन ओंखारबोबाय जोङो बेरायनोसै एसे सेल्फि पइन्टफोर लालाबायनाय दङ होलाबायनाय दङ एसे लाहैलाबायनोसै जोंबो सेल्फि पइन्टआव मा दङ नायनोसै दै जिङाव बानायदों नालाय ओंखायनो एसे मोजां आरोना मोनाफैखाबाय माथो खालामनो ओरैबायदि दुखु मोनथावथाव जाबाय आरोना बिसिनि आरोना हानि हाग्रा मोजां कारपेट बनाय बायदि हाग्रा दङ नालाय बेनो समायना आरो बैग्रि बिफांबो दंसोयोमोन बैग्रि बिफाङाव फांसेबो फिथाइ गोनां गैला आरो जाजोबखाबाय नै जोंहा बिबोनांफोरबो फैदोंमोन दा दासो खानाय खफायाव बिबार थुलायनाय फारनै आखायाव आसान गानफबलायनाय बबे जायगानिफ्राय उरां फारां मोसाग्लां हेपि निउ इयार
सनाफोर हेपि निउ इयार हेपि निउ इयार सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय हेपि निउ इयार ओइ सनाफोर हेपि निउ इयार बिसोरनो आरोना सेल्फि पइन्टफ्रा दोल बानायनाय दोननाय दङ बैथिंजाय जेरैबो दामख्रावजोबनाय मा जागोन सयथिबो रायलायनायखौनो लानो हानाय नंला आङो फिसाफोरखौ 2024 खालामनाया साब्रै खामोन नालाय दखना रुबैया हायाव बुद्रुलायनाय खानाय बिलाया मेगन खोबलायनाय लागायग्रा सारायखौनो मालाय जा दखना मोजां बानायदों रुबैया आरोना हायाव बिदिनो मानसिफ्रानो बुद्रुलायनाय बिराद दङखायनो खानाय बिलाया मेगन खोबलायनाय लाबायबाय एसे बोसोर गोदाननि गोदान गोसोयै फोरमायलायनि हेपि निउ इयार ओइ सनाफोर हेपि निउ इयार ओइ सनाफोर हेपि निउ इयार सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय गोसो दंब्ला बोसोर गोदानाव फोरमायलायनि माबा गैया आरोना नेचारेल ओइ सनाफोर हाजो हाला जेबो गैया प्लेन जायगा ओइ सनाफोर हेपि निउ इयार सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय बेरायनानै दैयाव फट' लानो हायो ओइ सनाफोर दा साबवे बानायनाय दोनखादों लामा ओइ सनाफोर गारि खारग्राया बेलेग ये अच्छा हुआ दूसरी साइड से सेल्फी पॉइंट करके ये ब्रिज अलग सा बनाया था छोटा सा नदी इतना अच्छा है ये नदी के लिए आ सकता है कोई ये है लव यू निजलागुरी ये निजला लव यू निजला वो है सुस्केट पानी का सुस्केट है उसको ये दिखा रहा है बहुत सारा है जगह ये सब पता है सना नों जारो आंनि जारो सना नों जारो आंनि जारो आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय बम्बू ब्रिज बहुत अच्छा सा बनाया मोजांखौनो बानायदों औवाजों खाथुमनानै दैया फिसाबाबो दाहार खोमा आरोना दुगैलायनायनि केपासिटि गैया आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय ओरैहाय नै जोंनि बर' आइजोफोर गोबां कमला फिथाइफोर फानसोदों बैग्रि कमलाफोर फानदों आरोना भुटाननि लाबोनानै बायस'नानै लाबोनानै फानफैदों मोजाङानो जोंबो लानोसै बिबोनांफोरखौ थिनहरबाय जों नै बिमा फिसा कमला लांनो फैफिनबाय आरोना गोबां खारो दामाबो 6थाजों 100 थाखाल' होखादों
बार फाजा बारायनाय नुनानै आरो लानो लुबैलायबाय गथ'फोरनि चिप्स बायनो फैनायाव नै बार फाजा बिराद मोजां बानायदों आरोना जोंहा सासे सिस्टारा ओंखायनो लानो लुबैनानै लाबाय आंबो बार फाजा गराय गाखोनो नागिरबाय गरायाबो थोलायलाया ओरैबायदि मानसि जों ओंखायनो गाखोआसैबो गोजोननानै गथ'फोरखौ ओंखाम जाहोबाय जोंबो दसे थानानै जानोसै गथ' फिसाफोर जानायानो लोंजानाय होननांगोन आरोना बिराद बिसोरखौ जाहोनो हाबाथाय देरहाबायानोसै जायै लोङै मोनागुलायबाय लामायाबो बिराद भिरनै जों दसे आरो बाथौ रिजर्टआवहाय हाबलांबावनो सानबाय दसे हाबलांनोसै जोङो माने खनले फैनोबो हाया नालाय आरो जोंना बिबोनांनि बोरायाहाय बाथौ रिजर्टआव फैफेराखै नालाय ओंखायनो दा एसे हाबलांना नायलांसै दिनैहाय निउ इयारनि प्रग्राम दं होननायखाय सोर फैदों नायलांसै खोनानो मोन्दों प्रेक्टिकेल दं होननानै ओंखायनो जों एसे नायलांनो सानबाय आरो जा भिरखा लामायानो गासिबो फिसा जाबाय नालाय हाबनो मिथिबाय मोनाथारबायानोसै आरोना हाइवे मोनफैबाय जोङो नै मोननोसैयानो बाथौ रिजर्टखौ बारा मानसि गैया एक्सुवेलि निउ इयारखाय खोमा बयबो पार्टि जानाय मा जानायखाय एसे खम मोनदों फिसाफ्राबो जा बाथौ दावराव जायो सासे बिबोनांनि बोरायाबो नुफेरैखायनो फैथारनो होनना फैथारबाय जोङो मोजां गायक दं होननानै खिन्थादों माथो एसे नायनोसै नामा ओइ जारौ नोंखौ खनसे एदावनि आं गोदान बोसोरनि ऐसे ही कमिटेड ही रहने वाले हैं जोक के पार्ट जो लेडीज एंड जेंटलमैन वी आर मूविंग अहेड और आपको अच्छा तो लग रहा है हमारा ये इवेंट और जैसे कि मैंने कहा था कि हमारे आज के इस शो पे आप लोगों के लिए तो स्पेशल परफॉर्मेंस होने जा रहे हैं एंड दैट विल बी परफॉर्म बाय द वन एंड ओनली नाम का भी प्रैक्टिकल और परफॉर्मेंस बराय दिया नहले फानि दिदिम सब दा जिखुनु बिराद गोजोननाय मोन्दों दुखु दाहाया थायो गोजाम बोसोर थांब्लाबो गोदान बोसोर फैब्लाबो दा बेनि गेजेराव जों रंजानांगौ माने दुख থাকিলেও আমি সদায় হাসি খুশি থাকিব লাগে কিয় না আমি ফুসু নহয় এই আমি ফুসু নাকি ना बारा जालायबाय आंना बुंनाया जोङो मोसौ नङा जोङो जिब जुनार नङा जों मानसिसो जों रंजानो हायो मिनिस्लुनो हायो अनलायनो हायो हेफाजाब होलायनो हायो दा ओंखायनो जों अरायबो गोरोबलायनानै अनलायनानै मेगन सानायखौ बन्द खालामनांगौ एक नाम्बार you have to stop your jealous नोंथांमोना बे दिनैनि बाथौ रिजर्टआव जाबाय थानाय प्रग्रामखौ इयुनाव आङो नेक्स्ट भिडिअ होगासिनो दङ मानो होनोब्ला बिथां प्रेक्टिकेल फंबाया जोंहा गोबांनो लेक्सार होनाय दङ बेखौ खोनासंजोबनो थाखाय आङो नेक्स्ट भिडिअखौ होगासिनो अननानै नेक्स्ट भिडिअखौबो नाय नोंथांमोना मोनगोन बिथांनि लेक्सारफोरखौहाय आं दानि भिडिअआवहाय गोलावद्राय जागोन होननानै आं ससेल' होनाय जाबाय लक्ष्मी बिनानाव मोननि ग्रुप मोसानायखौ एसे नायदो